स' गिबि गिबियावनो खुलुमग्रोनाय थाहैबाय लोगोफोर। स' आं नैबे अनलि मांगाना इउटुब चेनेलाव मानो नुजाफैदों होननानै बुङोब्ला मेन खारनखौ नोंथांमोना मिथिया जानो हागौ जे आं मानो फैदों बे चेनेलावहाय। स' नोंथांमोननो आं बे चेनेलाव मानो फैदों, मानो भिडिअ लाबोदों, नोंथांमोननो आं फारि फारि खोन्थालांजोबगोन। स' भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। थुदो, बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। थ' नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हागौ जे अनलि मांगोना इउटुब चेनेलखौ सोर सालायो, ना अनलि मांगोनायानो सालायो ना सोरबा सालायो, नोंथांमोना दिनैसिमबो दासिमबो मिथि मोनाखै, नङा होमबा? स' आं दिनै नोंथांमोननो खोन्थानो सानदों दि अनलि मांगोना इउटुब चेनेलखौ सोर सामलायो, सोर सालायो, सोर भिडिअ बानायो, सोर एडिटिं बानायो, आं दिनै नोंसोरनो फारि फारि खोन्थाजोबगोन। स' बुङोब्ला अनलि मांगोना जिथुनाखि चेनेल दङ, जिथुनाखि चेनेल, बेखौ सोर सामलायो होनोब्ला बेयो जाहैबाय आंनो सामलायो, आंनो सालायो, आंनो एडिट बानायो, आंनो गासिबो बानायनानै आंनो माने सब खिसु हगारजोबो आरोना। ओमफ्राय जोङो इउटुबनिफ्राय जिमान आर्निं मोनो, जे इउटुबनिफ्राय जों फैसा मोनो, बेखौ जों सानै समानै रायलायनानै लायो। जोङो फार्स्टबो पेमेन्ट मोनखांबाय खनसे, बे पेमेन्टखौबो जोङो समानै रानलायनानै लादों। स' ओमफ्राय बुंनो थाङोबा अनलि मांगोनाया मानो भिडिअ लाबोआखै, मानो थाब थाब आपडेट होबाय थाया होननानै बुङोबा अनलि मांगोना बिथाङा खामानियाव बेस्थ' थाबाय थायो, खामानि मावो बिथाङा बायदिसिना बिदिनो गामियाव। स' बिनि थाखायनो आङो अनलि मांगोनाखौ बे जिथुनाखि अनलि मांगोना इउटुब चेनेल दङ, बाहाय आङो भिडिअखौ आङो लाबोबाय थानो हायाखै। आरो बे मा मनिटाइसबो जाबाय, फैसाबो मोनबाय, चेनेलनि फैसा पेमेन्टबो खनसे मोनखांबाय। थ' आगैयाबो भिडिअखौ लाबोबाय थानो हाया दा, बेनिखायनो आं सानदों मा चेनेलाबो जुदि मनिटाइस जाबाय जखन, ओरैनो थास्लायस्लाय आंनो भिडिअ ब्लगफोर होनोसै नामाबो साननानै दङ। प्लास अनलि मांगोनाखौबो जेब्ला लोगो मोनगोन अब्ला बिनि भिडिअखौबो आं आपडेट होबाय थागोन ना, आपडेट होबाय थानोसै नामाबो साननानै दङ। साननायबो दङ जे आं भिडिअ लाबोयोब्ला, ब्लगफोर भिडिअ बा जानाय बेरायनाय भिडिअ लाबोयोबा भिउसबो फैनाय नङादां सानो। जिथुनाखि आं दा गोदानसो जाहैबाय आङो, आंखौथ' रावबो सिनाया, अनलि मांगोनाखौल'थ' बे चेनेलाव सिनायो। बेबो साननाय दङ जे आं भिडिअ हगारबाय थाबाबो भिउ फैनाय नङा नामा, बेफोरबायदिबो डाउट दं आरोना। स' नोंथांमोननिफ्राय कमेन्ट लुगैदों आङो जे नोंथांमोना आंबो ब्लग भिडिअ लाबोफानो ना बे चेनेलाव, ना अनलि मांगोनाल' भिडिअ नांगौ। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय। दा साननो हागौ जे दिनैसो मानो नुजाफैखो बे चेनेलावहाय, अनलि मांगोनाखौ बाहायनानै, अनलि मांगोनाखौ इउस खालामनानै बिनि आर्निंनि फैसाखौ, बिनि इउटुबनि फैसाखौ जाजोब्बाय, बेबायदि साननो हागौ। नाथाय बेफोरबायदि नङा लोगोफोर, जों अनलि मांगोनाजों आंजों जथ' फैसा मोनदों, फार्स्ट पेमेन्ट मोनदों आरोना, बे फार्स्ट पेमेन्टखौ जों सानैजोंनो रानलायनानै लादों समानै। माखासे मानसिया बेफोरबायदि साननो हागौ जे साबसक्राइबार बारायहोनानै, बिनि साबसक्राइबार बारायहोनानै गावहा भिउस मोननायनि दासो भिडिअ हाबफैबाय, बेफोरबायदि साननो हागौ। बेफोरबायदि साननो नाङा लोगोफोर, मानो होनोबा आङो अनलि मांगोनाखौ लोगो मोनबाय थायैनि खार'नावसो आङो बेफोरबायदि भिडिअ हाबसनफैनानै दिनै बेफोरबायदि आंनो सालायसै नामा भिडिअखौ, बेफोरबायदि सानदों आरो ना लोगोफोर। स' आगैखौबो आङो इसिबां मानि लोगो मोनबाय थाया, आगैयाबो खामानि मावग्रा मानसि, जिहेथु हाजिरा मुजिरा मावो बिथाङाबो। एखमबा समाव आङो टाइम मोनबा आगैखौ लोगो मोनबाय बायबाबो लामा सामा आंबो भिडिअ बानायो। बेमोन आरोना खोथाया लोगोफोर। स' नोंथांमोना गाज्रि डाउट लानो नाङा जे अनलि मांगोनानि फैसा इउटुबनि जिमान आर्निं जादोंमोन, बे फैसाखौ आं जाबाय, बेफोरबायदि साननो आरोना लोगोफोर। खोथाया जोङो जिमान फार्स्टनिफ्राय आर्निं मोनदों जे खनसेल' इउटुबनिफ्राय, जों समानै रानलाय लाजोबखादों सानैजों। बेफोरबायदि गाज्रि जाहाथे दासान आरोना लोगोफोर। स' नैबेनो फिसा क्लिप्स दं अनलि मांगोनानि भिडिअ, स' बेखौ नायनानै इन्टारेस्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। मा आगैमोन, देग्लाय बोसोरावबो समफासो आगैमोन, मा जाखो? समफासो जाबाय आगैमोन, बोथोरानो जायासै, उरां फारां खालामजोब्बाय, गोनो गोथो खालामजोब्बाय, समफा जाबाय आगैमोन। नोंसोर बारानो गोसो गैला नामा आगैमोन? समफासो जाबाय, नोंसोराबो समफासो जागोन ना माखो आगैमोन? समफासो जाबाय आगैमोन, जाला जेबो जाला, उफुद्रु मोनबाय आं। देग्लाय बोसोराव दावराइफोरजों बिराद रंजाबाय आं, मिनि खुसि। गिलु फालु रंजानाय मोसानाय आयौ गिलु फालु दावराइफोर बेसे मोसानो बेसे रंजानो हान्थुआनो लोरोफोर लोरोफोर मोनजोब्बाय हाबाब गिलु फालु मोसानाय आयौ बेसे मोसानो खालि बोगथिंबायो मोसानो आं बेसे मोसाबावनो नोंसोरबो गाग्लाखैमोन नामा आगैमोन गाग्लाखैबो दावराइफोरजों गाग्लांदों आगैमोन गिलुफोर गाग्लांबाय गिलुफोर गाग्लांनाय आजां गाजां हान्थु लोरोबो लोरोबो जाजोब्बाय सारै न'आव हाबनो हायासै मा जाबावनो मा जाबावनांगौ दे बाय बाय। स' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबाव जे आङो भिडिअखौ लाबोनांगौ ना लाबोनाङा। स' बे खोथाखौ कमेन्ट सेक्सनाव हरबानो जाबाय लोगोफोर। Thank you for वाटसिं लोगोफोर, बाय बाय।